हेल' लोगोफोरा आं दिनै ओंखाम जानो नागिरदों बेयो ना बाथोन आलु जहल जेबो गैया नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअखौ मोजां मोनो होननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आं जाग्रोनोसै जा गोथाव जा गुदुं लोगोफोर दासो खांदों ओंख्रिया जोबोद टेस्टि आं डाइरेक्ट लोगोफोर दिनैहाय ओरैनो ओंखाम जाबाय आं सामब्राम जा गुदुं ना बाथोन ओरै साइडजोंबो ओंखाम जादों ना जोबोद दावराव जादों ओंखाम जागासिनो दं साइडजोंबो Si dukandar anak. Ma, bisa tadi kan di rumah. Ma. गुदुंथार cái đầu đâu bye bye logoper. Video